एनबिकेसन चेनेलाव नोंथांखौ बरायबाय। लोगोफोर, बे भिडिअनि गेजेरजों आं मोनसे बाथ्राखौ नोंथांमोनजों शेयार खालामो। आं बे भिडिअखौ खालामनाय जादों। स' आङो इउटिउबाव माबोरै आगान होजेनदों आरो माबोरै फैदों बेनि सोमोन्दै आङो डिटेल्स नोंसोरनो खोन्थागोन आरो सोर आंखौ एनकारेज होदों आरो माबोरै आङो दा इउटिउबाव फैनानै दिनै आंनि चेनेला 24+ साबस्क्राइबार मोननो हादों। आं बेनि सोमोन्दै नोंथांमोनजों बे बाथ्राखौ सावरायनो थाखाय आङो फैदों। आङो माबोरै इउटिउब सालायनो हागोन, आंनि गोसोआव गोबां बेबायदि कुइसन दङमोन आरो आंनि गोसोआव मोनसे नाजानाय आरो हप दङ। दिनै आङो बेबायदि नाजानायनि गेजेरजोंहाय आरो नोंथांमोननि हेल्पनि गेजेरजों दिनैहाय आङो 24+ साबस्क्राइबार मोनबाय। आंनि थाखाय बियो जोबोद देरगाथावनि बाथ्रा। बेखायनो आङो गिबियाव गासै आंनि साबस्क्राइबारफोरखौहाय आंनि गोसो एसिनजों आङो थेंक्स होयो। आं नोंथांमोना आंखौ सापर्ट होनायनि थाखाय आं नोंथांमोनखौ आङो हामबाय होदों। आं माबोरै इउटिउबाव आगान होगोन, आंनि गोसोआव सोंलु दङ। जेब्ला आं बे सोंलुखौ लानानै जेब्ला आङो आगान होनो नाजायो, बे समावहाय बड'लेण्ड इउटिउब टाइगारा मोनसे भिडिअ हगारदों। बे भिडिअखौ नुनानै आङो बेखौ जेब्ला रिपिट खेबब्रै खेबा आं जेब्ला नायदों, आंनि गोसोआव बांसिनै थुलुंगानाय मोन्दों आरो बेबायदिनो बिथांनि भिडिअखौ नायनानैहाय आङो गिबि खेबैहाय इउटिउबाव आगान होजेनदों। बेखायनो आङो बिथांखौ बड'लेण्ड इउटिउब टाइगार बिथांखौ आङो हामबाय होनदों। बिथांमोनखौ आङो फेस टु फेस लोगो हमनानै थेंक्स होनो हायाखैब्लाबो बे भिडिअनि गेजेरजों आं बिथांखौ आङो थेंक्स होयो। बिनिफ्राय जेब्ला आंनि चेनेलखौ आङो भिडिअ हगारबाय, आंनि भिडिअ भिउस फैयाखिसै, साबस्क्राइबार मोनाखिसै, आंनि गोसोआव निरासा मोनबाय। आङो माबोरैहाय सालायबावनो? फोरनि साबस्क्राइबारखौ नुनानै आंनि गोसोआव गोबां सोंलु फैदोंमोन। आंनि चेनेलाव मानो साबस्क्राइबार बाराया, मानो भिउस फैया? बे गोसोआव गोबां साननाय दङमोन आरो हास्थायनाय दंमोन। आङो साननायल' दङ, मानो जाया? बे समाव आङो गोबां माखासे इउटिउबारफोरनि हेल्प लादों। बे समावहाय आंखौहाय माय सुइट फ्रेन्ड बिथाङाबो आंखौहाय SMS नि गेजेरजोंहाय आङो माखासे लामाफोरखौ होदों। दा बड'लेण्ड इउटिउब टाइगार आरो माय सुइट फ्रेन्ड चेनेल बिथांमोनखौहाय आङो गोसोजोंहाय आङो थेंक्स होयो। बिथांमोना आंनि लामा दिन्थिगिरि आं बुंनानै लानो सानो। बिथांमोननि गेजेरजों दिनै आङो मोनसे एनबिकेसन चेनेलखौ आङो सालायनो हादों। बेजों लोगोसे आंखौ मोजां मोननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै आंखौ हेल्प खालामबाय। आं बिथांमोनखौबो आंनि गोसो इसिंनिफ्राय आङो थेंक्स होयो। बिथांमोना जुदि आंनि चेनेलाव हाबनानै साबस्क्राइब खालामाब्ला दिनै आङो बेबायदि 24+ साबस्क्राइबार मोननाय नङामोन। प्लास बेजों लोगोसे दा आङो जि एफा एनै आर्निं खालामगासिनो दङ, बे आर्निं खालामनायनि लामाखौ आं मोननाय नङामोन। बेखायनो बे भिडिअनि गेजेरजों आंनि लाइमोनफोरखौ आं बेखौनो बुङो, आथिखालनि जोंनि बर' लाइमोनफ्राबो गोबां बेबायदिनो इउटिउबाव आगान होबोनायखौ जोङो नुनो मोनो। स' आं बे बाथ्राखौ बुंनो लुबैयो, इउटिउबाव आगान होजेननाया मोननै। मोनसेया गाव गोसो जानानै आरो सोरबाया मालायनिखौ नुनानै। दा जेखि जाया मानो, नोङो जेब्ला इउटिउबाव आगान होबायब्ला नोङो माखासे इउटिउबनि रुल्स एन्ड रेगुलेसन बायदि मानिनानै जुदि नोङो सोलियोब्ला नोंनि केरियारखौ नोङो दानो हानायनिबो लामायाव दङ। दा जोङो बर'फोरनि गेजेराव जोङो मख'नो गोनां आलफ्रेड बसुमतारी, बिथाङा सासे ब्लगार। बे सासे बर'फोरनि गेजेराव देरगाथाव बिथाङा सासे इउटिउबार आरो प्रडाक्सन। बिथांमोनाबो इउटिउबनि गेजेरजों गोबां आर्निं खालामनायखौ जोङो नुनो मोनो। जोंनि लाइमोनफ्राबो गावनि रोंगौथिखौ लानानैहाय इउटिउबाव आगान होदोंब्ला, इउटिउबाव फैदोंब्ला, फै, नोंथांखौ आङो बरायदों। जुदि नोंथाङा इउटिउबाव फैनो गोसो जादोंब्ला, नोंथाङा गोबां गोसोआव डाउट लायाबालानो फैनाया गाहाम। नोंथाङा गावनि रोंनायखौ गुबुननो शेयार खालामनो गोसो जादोंब्ला नोंथाङा फै आरो इउटिउबाव आगान हो। नोंथाङा जुदि इउटिउबाव फैनो सिगां गावनि महर मुस्रि आरो गावनि गासैखौ सानाबालानो इउटिउबाव फैनो मोजां। सासे रोंनाय आरो रोङि, लेखा गोरों रोङि आरो बेयाव महर मुस्रि जेबो बाथ्रा गैया। जायहा गावनि रोंगौथिखौ शेयार खालामनो लुबैदों, बेनो इउटिउबाव फैनो हागोन। बेयाव देखायनो थाखायहाय एसेबांनि सोलोंथाइ गोनां नाङा। आरो बेवहाय सोरबा साननो हागौ, आंहा गोबां माखासे केमेरा गैया, गोबां माबायदिनो साननो हागौ। नाथाय आङो दिनैसिमावहाय नोंथांमोननि सिगाङाव बुङो, आंनि मोनसे मबाइलनि गेजेरजोंनो आङो दिनै आंनि इउटिउबखौ सालायगासिनो दङ। बे मबाइलजोंनो आङो भिडिअ एडिटिं खालायो आरो बेजोंनो आङो खेबो आरो बेजोंनो आं भिडिअ आपल'ड खालामो। स' नोंथाङा जुदि फैनो गोसो जादोंब्ला
नोंथांनिया मा थानांगोन एन्ड्रइड मबाइल गंसे थानांगोन बेनिफ्राय नोंथाङा गोसो जानाय नोंथाङा मानि सायाव गोसो जादों मोनसे भिडिअ बानायनानैहाय नोंथाङा आपल'ड खालामनो हागोन बेबायदिनो नोंथाङा लासैनो गावनि चेनेलखौ फोजौलांनो ग्र' खालामनो हागोन जोंनि बर' लाइमोनफ्रा दिनै इउटिउबाव फैयो दिनै इउटिउबाव फैनानै गुबुननि भिडिअ हगारनाय गुबुननि भिडिअखौ रि-आपल'ड खालामनाय बेबायदिजोंहाय सासे मानसिया सासे इउटिउबार होननानै मख'जा बेयाव गुबुननि भिडिअ लानानै बा गुबुननि भिडिअ आपल'ड खालामनायनि गेजेरजों रावबो साक्सेस जानो हाया स' जोङो मिथिखागौ जोङो गुबुननि भिडिअ बा खावनाय बा माबा मोनसे भिडिअखौ लानानै जों माब्लाबाबो जोङो बेबायदि साक्सेस जानो हाया जुदि नोंथाङा साक्सेस जानो लुबैदोंब्ला नोंथाङा इउटिउबाव फैनानै गावनि लाइफखौ दानो जुदि नोङो सानदोंब्ला आलफ्रेडमोन बायदि जुदि नोंथाङाबो जुदि सासे इउटिउबार होननानै जुदि मिथिजानो लुबैदोंब्ला नोंथाङा गावनि भिडिअखौहाय हगारनो गोनां स' लोगोफोर जोङो बयबो इउटिउबनि सोमोन्दै गोबाङा मिथिगौ आं बिनि सोमोन्दै बुंनो गोसो जायाखै स' आङो बेखौल' बुंनो सानदों सानै मानसिफोरखौ जि थेंक्स होनो बेखौ आङो जि भिडिअ खालामबाय आं बिथांमोनखौ आंनि गोसो सिंनिफ्राय आङो थेंक्स होदों बिथांमोननि हेफाजाब बिथांमोननि अननाय बिथांमोननि आंनो फोरोंनायजों बिथांमोना आंखौहाय दिनैहाय आर्निं खालामनो हानायसिम दिनै आंखौहाय मदद खालामबाय आं बिथांमोनखौ आं थेंक्स होदों आंनि गोसोनिफ्राय बिथांमोना जुदि आंखौहाय हेल्प खालामोमोनब्ला बिथांमोना आंखौहाय जुदि एसेब्लाबो फोरोङामोनब्ला आं हयथ' दावगानो हानाय नङामोन आङो सानो हायोब्लाबो हयथ' एसे लेट जागौमोन आं बेखौ सानो बेखायनो आंनि गोसो सिंनिफ्राय आङो गिबियाव बड'लेण्ड इउटिउब टाइगार चेनेलखौ आङो थेंक्स होदों बेनिफ्राय सुइट फ्रेन्ड चेनेलखौबो आङो हामबाय होनदों आरो आंखौ दासिमबो हेल्प खालामगासिनो दङ नांगौ जायोब्ला आङो फन खालामो बिथाङा आंनि फनखौ रिसिभ खालामनो मोजाङै आङो नांगौखिनिखौ हानायखिनिखौ फननि गेजेरजों नङाब्ला मालाबा लोगो लानानै आङो हेल्प खालामो आरो जायफ्रा आंनि अल साबसक्राइबार आं बिथांमोनखौ आङो हामबाय होनदों जायफ्रा आंखौ साबसक्राइब खालामनानै आंनि चेनेलखौहाय दिनैहाय 24+ मोनहोबाय आं बिथांमोनखौ बावा हानायमानि आं नोंथांमोनखौ हेल्प खालामगोन नांगौ जायोब्ला नोंथांमोना सोंनांगौ दङब्ला कमेन्टआव सोंहरनो हागोन लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै आं बयखौबो हामबाय होनदों भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो सोरबा गासै दिनैसो आंनि चेनेलाव गोदानब्ला साबसक्राइब खालाम